सिद्धार्थ शर्मा श्याम कानु महन्त आरो गुबुन साबा मानसिखौ निकासिनि जेलाव लाबोदों मैया बिनि थाखाय जोबोद दावराव दावसि जानायखौ नोंथांमोना नुदों आरो दासिम जोङो बिथाङा जुबिन गार्ग बिथाङा थैनायनिफ्राय दिनैसिम बहुत गोबाव जाबाय नाथाय दिनैसिम बिनि जेबो न्याय मोनाखै बिनि जेबो जास्टिसखौ मोनाखै मानो एसेबां गोबाव जाखो बेखौ बुजिना मोना आरो माखासे दायनिगिरिफोरखौ दासिम बिजिरनानै बिसोरखौ साजाबो होआखै दायनिगिरि दंमारना दंमारा बेबो दासिम प्रुफ जायाखै सिआइडिआबो दिनैसिम बिसोरनि रियेलिटिखौ गुबै जाहोनफोरखौ दिन्थिजोबनो हायाखै आरो सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय जायफोरा कालप्रिट होननानै दिनै आसामनि मानसिफोरजों गनाय जादों बै मानसिफोरा जेबो बेलनि थाखाय एप्लाइ खालामाखै खारन मोनसे बाथ्राखौ बिथांमोना बुजिदों बिथांमोना दाय दों गैया बिजों मेटार नङा बिथांमोना जुदि उदां अख्राङाव फैयो अब्ला बिसोरनि जिउआ जोबनाया एकदम 100% फुल एन्ड फाइनाल बेनिखायनो बिसोरनि मोनसेल' सेफटि जायगाया जाबाय जेल खारन जेलनिफ्राय ओंखारबोनाय माने बिसोरनि जिउआ जोबनाय खारन जोंनि मानसिफोरखौ नुदों निकासनि जाथाया मा बुङो लोगोफोर निकासियाव मैया जि जाथाय जालांबाय बे जाथाया बुङो जि मानसिफोरनि जि मेन्टेलिटि बे मेन्टेलिटिया मा माने जेबो बिसार टिसारजों जेबो लोब्बा गैया जेबो आइन साइनजों जेबो लोब्बा गैया मात्र बिसोरखौ गथायनानै होनांगो आरो बुफ्ले माने बुनानै बुथारनाय बेनोल' टारगेट That means आयेनखौ गावनि आखायाव लानो थाखाय थियारि जानानै दङ मानसिफोरा आरो बेखौनो जोङो मैया नुदों निकासियाव बिदिब्ला श्याम कानु महन्त सिद्धार्थ शर्मा जायफोरा दङ जायफोरा बेनि दायनिगिरि जायफोरा जुबिन गार्ग थैनायाव बै जायगायाव दङमोन सिंगापुराव बिसोरो जेलाव थानायानो बिसोरनि थाखाय साबसिन होननानै बिसोर सानबाय बिनिखायनो जानो हागौ बिसोरो दिनै एप्लाइबो खालामाखै दिनैसिम बेलनि थाखाय एप्लाइबो खालामाखै खोमा बेबायदि जानो हागौ दा बाथ्रा जाहैबाय जुदि जुबिन गार्गनि न्यायखौ जुदि जोबोर थाबैनो मोजाङै जुदि होनो हायाबा बियो जिहेतु राजखान्थिनि महर लाबाय बिनिखायनो बिजेपिनि थासारिया जोबोर गाज्रि जानो हागौ बेबाराव हिमन्त बिश्व शर्मा सारा थारैनो जोबोर गिलु बालु मोनसे गिनाय थासारियाव दं आं बेबायदि बुंगोन मानोना जुबिन गार्गखौ जुदि न्याय होनो हायाबा जुबिन गार्गनि थैनायाव दायनिगिरिफोरा जुदि साजाखौ मोनाबा थारैनो बेबाराव बिजेपिनि थासारिया जोबोर गाज्रि आं बेखौ बुंगोन मानोना मानसिफोरा ओरैबायदि मोनसे जुबिन गार्गनि सेन्टिमेन्ट गोरबोआव हाबनानै दङ ना जायफोरा जुबिन गार्गनि माने फेन्स नङामोन बिसोरबो दिनै जुबिन गार्गनि आसलि फेन्स महरै नुजाथिदों बे राजखान्थिजों लोगोसे बे रियेलिटियाव फैदों खारन अनलि रियेलिटिया बेनो जुदि जुबिन गार्गखौ जुदि न्याय जोबोर थाबै होनो हायाबा बा मोजां जुदि न्याय होनो हायाबा जोबोर थाबैनो बिजेपिनि थासारिया एकदम गोजौनिफ्राय गाहायसिम थांगोन बे बाथ्राया रोखा बेखौ जों बुंनो हायो ओरैहाय मोनद' जनगोष्ठीनि ट्राइबेल बेबो मोनसे टेनसन आरो जुबिन गार्गनि टेनसनाबो एसे एला नङा मानोना मानसिफोरखौ नोंथांमोना नुदों दायनिगिरिफोरखौ जेबो बिसार कर्ट बायदिसिनाखौ जेबो सानाखै जेल तेलखौ सानाखै मात्र नांगौ जोंनो हेगारना नांगौ नोंथांमोना मैया सानैसो मानसिफोरखौ नुदों जानांगौ जे बिखौ माने पुलिस प्रटेक्शन होननानै लाबोदों बेबायदि पुलिस प्रटेक्शन होनना लाबोनायनि गोनांथि गैया जोंनो हगारनानै होनांगौ बायदिसिना आरो बेबायदि नोंथांमोना नुदों जेब्ला नोंथांमोना निकासिनि जेलाव बिसोरखौ लांदोंमोन अब्ला माने बै जाथायफोरखौ बै बुंनायफोरखौ नोंथांमोना खोनादों आरो बेयो जोबोर साननो गोनां बाथ्रा खारन जोंनि मानसिफोरनि मेन्टेलिटिया मा अबस्थायाव दङ बेवहायनो जों बुजिनो हायो माने श्याम कानु महन्त आरो जायफोर सिद्धार्थ शर्मा आरो सोरबा दंबावो बैसोर गासैखौबो मोनबानो माने बोफ्लेजोबगोन आरो बेबायदि मोनसे थासारियाव दङ स' बिनिखायनो सरकारा बिसोरखौ जोबोर प्रटेक्शन होननानै दिनै ओरैबायदि जेलाव लाबोदों माने जुदि सेन्ट्रेल जेलाव दोनोमोनबा मा जागोन बैहायबोथ' थागोन ना माखासे मानसिफोर बिसोरबो बिसोरखौ फोजोबस्रांनो हागौ स' बिसोरनि रैखाथिया माने जेरावबो गैया बेबायदि मोनसे थासारि आसामाव निकासियाव फार्स्ट कयेदि होननानै बुंदों बिसोरखौ फार्स्ट माने बेहाय प्रिजनार होननानै बुंदों आरो निकासिनि गोदान जेलाव बेनिखायनो बेवहाय लाबोदों जेराव गुबुन रावबो गैया बेबायदि बाथ्राया साननो गोनां बाथ्रा जाबाय हरखाब जोंनि आसामाव जुबिन गार्ग बिथांनि रुंसारि जानायनि उनाव मानसिफोरनि जि गोसो गोरबोआव जिबायदि मोनसे अर जोंखांदों बे अरा मानो जोंदों बोरै जोंदों बे आसरित धरननि मोनसे अर बे माने आनप्रेडिक्टेबल मोनसे हरखाब मा जादों मिथिया आरो हरखाब माने ओरैबायदि मोनसे थासारि जादों जे बै मानसिफोरखौ
फोजोबस्रांगोन माने मानसिफोरा बिसारा जोबोर गोलाव प्रसेस नालाय बेखौबो नेया कर्टनि बिसार बायदिसिना बिसार सिआइडि नायबिजिरनाय जेबो नेया आरो मानसिफोरा माने नांगोना नांगो आरो जोबोर फास्ट मोनसे डिसिसन नांगौ दा मा ओंखारो बेसेबां प्रुफ मोनदों सिआइडिया बेखौबो मिथिया दासिम आरो बैफोरखौ जिहेतु पाब्लिकबो खालामजाया नालाय बिनिखायनो माने मानसिफोरा थानो हायाखै आरो बिनिखायनो आंनि बादिब्ला सरकारा जेसेबां हायो थाबनो जुदि 20-30 दिननि गेजेरावनो जुदि न्यायखौ होनो हायाबा अब्ला बे बिजेपि सरकारनि सायाव जोबोर गाज्रि गिलुबालु गोहोम खोलैनायाबो स्वाभाबिक कारण बे जि मोनसे सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ सानैसो पलिटिक्स मोजां मोनग्रा मानसियाबो माने फायदा लाफाबाय आरो बेवहाय माने हाइजेक खालामनाय बायदि जाबाय आरो ना हाइजेक स' बेखौनो जों नुदों आरो आंबो बुंगोन जुबिन गार्ग बिथांनि जि रुंसारि जानाय बेयो माखासे माने सासपेक्ट गोनां बेवहाय जायफोरा दायनिगिरि बैसोरो साजाखौ मोनथारनांगो आरो बेबायदि जुदि साजाखौ मोना अब्ला मा जागोन फिउचारावबो बेबायदिनो मावबाय थागोन कारण जुबिन गार्ग बायदि गुबुन माने बिश्व बिख्यात जातिनि जायखौ सम्पद होनना बुङो जोंनि आसामनि जायखौ सम्पद होनना बुङो बिसोरखौ बेबायदिनो खालामबाय थागोन थाखा फैसानि लबाव बेबायदि माने फाव फान्दायनानै बेबायदि खालामबाय थागोन आं बुङाखै जे बेवहाय फाव फान्दायनानै माने जुबिन गार्ग बिथांखौ फोथैदों कारण दासिम बे माने प्रुफ जायाखै दासिम बे प्रुफ जायाखै प्रुफ जायागौ माने जोङो बेखौ बुंनाया नाथाय बे बाथ्राया सैथो जुबिन गार्ग बिथाङा थैनाय नङामोन निस्सय माबा मोनसे सोरनिबा गेदेर गेदेर मिस्टेक बेवहाय दंथारो बेनिखायनो साजायाथ' मोनथारनांगोन जुदि साजा मोनाबा बे माब्लाबाबो न्याय जानो हाया कारण जुबिन गार्गखौ लांनानै बिसोरो मा खालामनाय बै बाथ्राफोरखौ दासिम जों मिथिया निस्सय मोजाङै जोथोन लायाखै जोथोन लायैया मोनसे दाय बेबायदि मोनसे थासारियाव दं जोंनि आसामनि मानसिफोरा कारण जुबिन गार्गखौ लांनानै नांगौ बादि जोथोन लायैनि थाखाय बेबायदि जाथाया जादों बेबो मोनसे दाय पाब्लिकफोरनि नोजोराव बाखि मा जादों जाया बेखौथ' बिसारनियावसो मिथिगोन नायबिजिरनायनियावसो मिथिगोन नाथाय बै नायबिजिरनाया दिनै मासिम सोलिबाय थादों बेखौबो दासिम पाब्लिकआ जेबो मिथिया पाब्लिकफोरा बैफोरखौ खोनासंनो लुबैयाखै माने न्याय जास्टिस एन्ड जास्टिस नांगौआनो आरो जुदि जास्टिस होनो हायाबा बै मानसिफोरखौ पाब्लिकनो हगारनानै हो बेबायदि मोनसे थासारियाव दङ बिदिब्ला आसामनि थासारिया जोबोर गिलु बालु दङ 6टा जनगोष्ठीयाबो एसटि बिनायाबो मोनसे बिजेपिनि थाखाय टेनसननि बिसय लोगोफोर आं जुबिन गार्गनि सोमोन्दै बेबायदि बाथ्रा बुंनायनि जाहोना बेनो मैया निकासियाव जाय जाथायखौ नुदों बेनिफ्राय आं मोनसेल' बाथ्राखौ बुजिदों जे मानसिफोरा जेबो न्याय बिसार नेनो गोसो गैया बै दायनिगिरिफोरखौ मोननांगो माने बिसोरखौ गावनि आखाइजों बुयै माबा मोनसे फोजोबस्रांनो मोनाबा सान्ति जानाय नङा बेबायदि जेलनिफ्राय ओंखारना फैनायनि उनावबो बिसोरो जेबो सेफटि नङा बेखौ आं साननो हायो आरो बेनिखायनो बिसोरो जेलाव थानायानो बेस्ट आंबो बेबायदि बुंगोन जेलनिफ्राय ओंखारबा बिसोरो बे बुहुमनिफ्राय खारनांगोन जानो हागौ बिनि थाखायनो बिसोरो बेलनि थाखाय एप्लाइ खालामाखै पुलिसा मोनसे बाथ्रा बुंदों मैया निकेसियाव जि जाथाय जादों बेवहाय थार्ड पार्सन सोरबा थानो हागौ थार्ड ग्रुप सोरबा थानो हागौ सोरबा बेखौ माने हाइजेक खालामदों सोरबा बेखौ माने थान्दायै माने हस्रिखावदोंमोन नाथाय बेखौ गरम खालामनायाव सोरनिबा आन्दो आखाइ दङ बेबायदि बुंदों पुलिसा नाथाय बेनि दासिम एक्जेक्ट जेबो प्रमाण मोनाखै पुलिसा जास्ट हिन्ट्स मोनदों होनना बुंदों आरो स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो जे बेबायदि आयेनखौ गावनि आखायाव लानाया मोजां जागोन खारन जोंनि आसामनि जारिमिना माब्लाबा आफगानिस्तान पाकिस्तान सौदि आरबनि जेबो इराक सिरियानि बायदि जेबो जारिमिन गैया जोंनियाव बेबायदि बांलादेशनि बायदि जोंनियाव जेबो कालचार गैया जे दायनिगिरिखौ बुफ्ले बुथारनाय बेबायदि जोंनियाव कालचार गैया आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों खेंसालियै नाथाय बेबादि जुदि जुबिन गार्गखौ फोजोबस्रांग्रा बै दायनिगिरिफोरखौ जुदि बेबायदि बुथारोबा आसाम आरो आफगानिस्ताननि गेजेराव मा डिफारेन्स थागोन आसाम आरो इराक सिरिया पाकिस्ताननि गेजेराव बांलादेशनि गेजेराव मा डिफारेन्स थागोन बे अखमिया खाथिक रियेल एसामिसफोरनि कालचार जानो हाया बे बाथ्राखौ आंबो बुंगोन नाथाय दायनिगिरिखौ साजा होयैयाबो जोबोर गिदिर गोरोन्थि जागोन